अके लोगोफोर दायो आदानि भिडिअखौ माबोरै नुखो आं बेखौ मिथिला आदाया बांद्राय वाइड एंगेलाव होआखै दै Hello guys, welcome back to my FWRJWNG channel. So guys, आरोबाव आङो नोंथांमोननो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। गोबाङानो नुखाबाय जानो हागौ जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्ट्रेसफोर गेमस्रि दैमारि, मिथि नार्जारी आरो इउटुबार्स मेहेरवारी बिथांमोना कर्नाटकानि बेंगलर सिटियावहाय फैनानै दंफैयोमोन नाथाय मिथि नार्जारीया थांग्रोबाय दायो बिसोर सानैया दङ बेनिखायनो आङो बेंगलरनि खरबांला होननाय जायगायावहाय गेमस्रि दैमारि आरो मेहेरवारी बिथांमोनखौहाय लोगो हमनो थांनो नागिरदों रायजोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांफाबाय थाब्लानो जाबाय आं नोंसोरनो दिन्थिलांनोसै होजोंहाय मा खालामो बेखौबो नोंसोरो नुनो मोनगोन स' अब्ला लोगोफोर जोङो दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फै लेट्स गो दायो लोगोफोर नै जोङो फैनाय जायगायावहाय सफैबाय नायलांदो तारमाने नों मिथिनायखौबो खुलिनो लुबैबाय एखे जाबाय नामासै नों लाबोनायजों एखे मोजां दा नै थैना थैया गाननायखा नोङो दे गाननायखा हामखागोन हामनाया अ दे जाथ'बाय होनबा ना ओंखायनोहाय मानसिफ्रा फैनानै खालि बिसोरल' गिफ्ट होफैया आंनो जेबो होफैया आं दुखु बिराद आरो नैबे जोंनि सना माला गोदानजों नोरैलाय नोंनि सना गोदाना देखायदो प्लेटिनियामनि सना गोदानजों जोंजोबो जोंदों दहाय आंखौ जा नायखादों माबाया मेनेजारा आयु मानसिया बिराद मालदार खोमा सानदों ओमफ्राय मबाइला आंनाव 14 Pro Max दंमोन आखायाव ओमफ्राय आङो इसे आंबो एकदम मिनिस्लु जाना होबाय आरो बांसिन नायबावबाय आंखौ गोदोनायाव नायदों ओमफ्राय माना सोंङी मिथिबाय सबसे महंगा वाला कौन सा है 80,000 नि बुंबाय 55,000 नि होनजाबाय जुमाय दखानाव थांबाय आरो बियो टनिक होननाय मोनसे टनिकआव हाबनाय नायदोंमोन आरो आं बिराद गिदिर श'रुम एकदम फारसे टनिकआवहाय ओरैबा गोजौ गाहाय दंजोबो ना आपका यहाँ पे सबसे वाला महंगा दारू कौन सा है जब होगा बेल' थानांगौ आरो लोगोफोर आंनि गफ'खौहाय फंबाय मेहेरा नायनानै सेटिं चेक खालामदों दायो बिथाङा ब्रादार नाइजेलनावहाय सोंहरदों बिथांनि मुङा जाहैबाय दा बड' राइडारबो होननानै बुङो बेखौहाय दा ब्रादार नाइजेलखौबो थेंक्स होयो आरो लोगोसे फंबाय मेहेरखौहाय रोजा रोजा हामबायनो बेबायदि सेटिंखौहाय खालामना होनायनि थाखाय मानोना आं इसेबां एडजास्ट खालामनो हायाखैमोन सेटिं गड़बड़ जानानै दङमोन हामबायसै सेटिंखौहाय सेट खालामना होनायनि थाखाय अके लोगोफोर दायो आदानि भिडिअखौ माबोरै नुखो आं बेखौ मिथिला आदाया बांद्राय वाइड एंगेलाव होआखै दै दायो जोङो ओंखाम जानो थाखाय रेडि आरो लोगोसे आं आदानि ब्लगखौहाय फिसा होदेरनि नैबे आंनि सना गोदान बियो प्लेटिनियाम नोंथांमोनखौ बे सना गोदानजों बरायनाय जाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा गदा बे दाम दै प्लेटिनियामनि नालाय बिराद दाम शाइनिं जादोंना जायाखै नोंथांमोना एसे खिन्थाहरदो आरो लोगोसे गाबोनहाय जोङो बबाव थांगोन बेनि माने गाबोनथ' लास्ट डे नालाय लास्ट डे जोङो गाबोनहाय
back to Assam माने hometown not hometown आङो औ ओमफ्राय दायो जोङो गाबोन बे go karting गाबोनहाय जोङो बेखौ सालाय मा होनदों बेखौ go karting go karting औ बेयाव थांगोन जों नैबे go kartingआवहाय जोङो गाबोनहाय गारि सालायहैगोन आरोखि ना ओमफ्राय लोगोसे जोंहा क्रिस्ट'फाराबो सफैबाय नङा ओमफ्राय दायो जोंहा नै दाउ बेदर मोनबाय जोंना ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय आरो लोगोसे अमा बेदर दंबावो ओमफ्राय नै ना गोरान बाथोन स्पेसियेलि थेंक इउ होनांगोन बिगोल जाय इउटुबार बिसानिफ्रायनो लाबोदोंमोन आरोना ना गोराना आं ना गोराननि मोदोमनायखौ बिराद गोथाव आं संनाय ओंख्रिखौ स्टाइला माबायदि नुदों जोंहा मिस्टार कमेडियान साबो नै जोंना ओरै दङ नै कुकार मास्टार शेफ माबे एक्टरसोबा बियो साउथ इन्डियान दायो ओंखाम जानोसै गाइस आस्ते आस्ते नुलांबाय थादों नोङो यस आरो बे ओरै दंबावो नै मा खालामदों मा आंनिया नै बेयाव थाग्राफ्रा जानाय लोंनायल' नै बेदर थायदों आदा औ आं नोंखौ बिराद दुखु मोननानै दं थारमाने नोंजों रायलायला सानदोंमोन आरोना दुखुआनो हाय मोजां आरोना जखा आंनाव गस्लानि साइज सोंहरलायनो आंनाव जखाया बे दाउदै खामनाय यस दे जिरायनोसै गाहायाव ने ज'नो जाथ'बाय गाइस दा ओंखाम जानोसै ना बिखाया मिसदे बिखाया रंजा जाजोबबाय नै दैया सानै फैगासिनो सोर मा खाबाब होनदों आब' सामब्राम गुफुर जुसा जायो नोङो मा नांगौ सामब्राम गुफुर जुलाय मोनब्रै मोनबासो गोथाङै जायो जाखायो नङा अमा जाबा जानांगौ बायचान्स बिपि जायोहाय थिग गैयाना अमा जाबा बेनासिबो जायो सामब्राम जाफाखायो बे माबायानो फोरोंदों माथो मोनसे मोननैसोबाय आदानो मोनसे हरबाय आयु दुमा दुम गोलैदों संख्रिया फोरोंना गख'आ ओमफ्राय नै खनसे गामसाबो गानलंपेन्ट बानो खोन्थानांगौ गाननायनि लंपेन्टआ गोदान नालाय बिदै गोलैबा लस जायो दाख्लै बिदै गोलैनानै लायहोबाय आरो माबा सहैबा जाखां ओमफ्राय नांबावबायसो नै मोजाङासो गोजायाव दे खनसे ओरै स्राय लालाय आंखौबो आंबो जादों नै आमाय मोनजादों लकेल दाउनि ओंखामा जादों नुनानै नै बारा नुबा बिदि जायो बांद्राय नुबा बिदि जायो ओमफ्राय माखौ थोरथिसो लाखो लब जादों बे जानांगौ मेगनानो फिट लानोसै बाजायाबो बिदिनो लानोसै दा दाउ लकेल औवानि फिसाया मालायनि गाननो औवानि फिसासो मा औवानि फिसाया मालायनि गानो औ बेनो हाबा जानाय थालिक हिनजाव होनबानो मोनखायो आङो दस्रा नुखायो बिदि खोमा आदा नों पस्टार हाबा जानानै फसायाखै
Rumah itu sih Pak. Aku lah kalau berapa? Kau sudah nah, Masa cuma lah kan nilai bal. hah? Apa aku lah ya? Apa aku lah ya? Berapa aku lah aku pun mau beli saya. Saya cari dong ah. Bang, dia pun berang dia. Berapa di sana lah baca? Bina dah hello ni tak? Ya sih, betul. Kayak hal ini. Kalau berita saya. Saya Mana mana? macam kedua ya? Hal lah. level con này level con này nó chả có một cái Mana yang coba kita? Jauh lah kayak ni. Kalau berita dah. Ang coba kayak. Belum sebenarnya. Sumber kayaknya sia, mulai kayak satu ber. Bengal ni mungkin YouTube short movie. Oh, yang sini lah sudah. Ang khas Udalguri apa itu? Kan Jakarta Maniko. Udalguri apa? Sandariko. Sandari lepas itu beriba. Udah dengar. Ar puri singa ni ukuran menunggu. Biar dia terusnya. Ile, mana ni? Puji selama no. Oh, ji. Mana buat apa pilih-pilih kan? Jangan mana dari kota Cingkai. Jangan bebe puli dia jangan highlight bama highlight sedang. Oh ini lah. Nama yang ni. Apa yang nak kau cakap? Benar betul baik. Boleh dialog kita baca. गासिबो ओंखामा जाखांबाय दाना डायलग खोनासंदो लोगोफोर गुसु जायो थिं हासु मोनथारोना बियो खोबाय दाना बियो खोबाय आंखौ गिबाय ए बोरै हासु मोनगोन आधा घन्टासोनि उनावहाय दाना साना माबा होफैबाय बेथ' ओरै ग्रोब नारनानै होयो नायहरबाय आं आयै लामाया गैया ओरै सिन्था जाबाय आं 45 मिनिटसो नांबाय एफा बुरजा मानसि ओरै थांनो नागिरो ओरैबो मोनसे लाबोनाय ओरै थिंबो नागिरो थांसिगोन लाबोनाय सिन्था जाबाय आं माला थांगोन बे दाना लामसो फैलायबाय थैनोसै आं हाला सबाय गैया ओंखाम हाखु दाखु जाबाय आं दाना मा गारा माला लांफैगोन नेगासिनो ओंखारनो हायाना Nah dia bisa kendako. Mencet apa yang sekarang di gahai itu menjadi. Beku pun cakap ni. Sai dah mai. Bu oribu mana bu kai nak bu. Dia zakai story abia. Mana nak tu? Karena aku nukirakin lah. Kenapa deh? Aku nukirakin proyekku. Sampai ngandai baik ayam. Bijak startup lagi apa? Aku nurut pun sampai je. Aku nurut apa enggak? Proyek, enggak. Proyek. This person mana yang dah lama baik. Orang kiong cincin apa? Apa sih nak? Orang dah masuk proyek jalan. Iya malas aku rasa sampai. Awak dah sampai. Share pun dah gitu ya. Share pun dia. Yang sudah yang dulu. Set begini. Ibu di video pun lain nak halal, yang sudah mengalai. Ibu di video sudah mencara. Ibu bisa dia. Pelan yang go. Mereka kau tahu yang go. Aku itu benar lah. Apa yang go? Sampai yang go. Sebab apa yang mana? Khasniaवबो मारिनो हासवाखैथ' गिनानै खेवनाय नङा गेवनाय नङा होननानै आङो बेखौ मारिनो लक खालामनो हासवाखै आङो सोरबा नारफैबानो नुखायो बिदि जाखादोंब्रा बबेयावबो ट्रेनावबो खनसे बिदिनो जानायब्रा माने बे एसियावहाय मारिनोबो रोङाना मायाथाय ओरै हालां सिबाय थानायालाय आरो Loksa baju. Kenapa aku? Enggak, kenapa? Anggur. Anggur yang kencang. Anggur yang kencang. Apa dana? Singkatnya, dengan sebenarnya lok kalau mau
मोजां नायबाय आं दरजाखौ मा नायबाय आं पुश दिस वे लिरनाय दं नालाय बिदि बुंनो नागिरो मिथिबाय बेबायदि जाखादोंमोन आसोलसो ओमफ्राय ओरै खुनानै बिदिसो बिस्रा जाला जोदों आं हागौबाय बिदि जाखादों मिथिबायना आं गोसोआव थांबाय गुड नाइट अब्लाबो एसे गुफुर एसे जागौला मोजां जायोमोन आरोना गुफुर मोजांखादा गुफुरखादा आदा थांनोसै थांनोसै औ दे थांनोसै मा खालामनो औ दे थांनोसै नै बिदाय लाबाय औ बिदाय नोंखौ माबायदि नुदों बरिया डायमन्ड बायदि नुबावोसो औ हिरा बायदि जोंलायखायो दा जोंलायखायो बेयाव जोङो आरो ओरै मोगथाङाव बारा नुबावोसो थांनोसै बाय बाय नोंलाय मानो लागोन आयौ थांला थांला थाखायनोथ' नोंसोरखौ इयाव लिंहरबाय इमान मोजाङै हामबायसै दे बयबो गुड नाइट गुड मर्निं गुड नाइट जाजोब्बाय अ मर्निं जाबायबो नामा मर्निं जायाखै हामबायसै फंबाय दे बिदाय लाबाय दिनैनो लास्ट हमनानै लादों दिनैनो लास्ट औ गाबोन सानसेल'सै थांसिगोन दे दे बिनानाव आंनि बिनानाव गोजानसो गासिबो मोगथाङाव बेसेबांबा मोजांसिनबावसो नै माथो दिनै सानसे आरो गाबोन सानसे गैला इसोरावनो ला लोगो मोनलायबावगोन गामियाव नुना दे होनबा थादो बाय लांनायसै गाइस दायो मोनाबायबो हरनि 12था जाबाय ना 12था जानोसै नै 10 मिनिटसै दा 10 मिनिटल'सै बेयावनो बिदाय लानाय मोनफैबाय लोगोफोर जोंनि न'आ मोनबाय गारि सोनो नागिरबाय